Hi guys, आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आरो बरायबावनाय थाबाय। ओमफ्राय दिनै आं थमथमा थांनो नागिरदों, बेनिखायनो भिडिअ लालांनो सानदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला एबा नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। जों दा न'निफ्राय ओंखारबोबाय, दा थांबाय दङ, साइकेलजोंसो थांदो दै माने। ओमफ्राय आंखौ दा दिन्थिलांथ'ला आङो, साइकेलजोंसो थांबाय दोङो माने आं सलायदो। ओमफ्राय जों साथाम थांगोन आरो माने जोंहा दादैनि फिसाला ओमफ्राय आंनि लोगो सासे, बेखौ ससेयाव लोगो हमनोसै लोगोखौ। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। अखा बानो नागिरदों, खोमसि खालामजोबथारदो। नै जोंनि लेब्रा दैमा न' खाथियावनो जायो, बारा गोजान जाया, दुगैनो फैजायो आरो माने। फैयो जों गेजेर गेजेर, दा खिन्थु दैज्लाङाव फैया दे जोङो, लेथ्रा ना, दैफोरा मोजां फैया दा। फुल जाजोबखायो माने, लामायालासि मोनफैखायो दै फैबाथाय। जोंनि गोदान दलं, बारा गोबाव जायाखै, लेब्रा दैमानिनो दलं। ओमफ्राय सिगां माने औवानिसोमोन, फार्स्टआव औवानिमोन, उनाव काटनि, बेनि उनावसो दा मोजां दलं बनायना होबाय। लामायाबो मोजां जाबाय, सिगां लेथ्राथारमोन, दा खिन्थु मोजां जालांबाय आरो। टुपुलिया दलं होनो आरो माने इखो। दा जोङो टुपुलिया मोनबायानो, लोगोखौबो लोगो मोनसिगोन। बेनिफ्राय थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दा टुपुलिया टार्निं मोनबाय, बेनिफ्राय सकखौबो मोनखासिगोन आरो माने। लोगोआबो मोनफैबाय होनदोंमोन। ओमफ्राय नै जोंनि टुपुलिया सक खाथियानो जायो आरो जोंनिफ्राय, बारा गोजान नङा। नैयाव जोंना ओरैनो दखान दं माने, फैसा दिहुनजायो आरो माने इयाव फैयो जोङो, एटिएमसो दिहुनजागोन आरो माने। जोंनि टुपुलिया सक बेयो, माइ सौवो माने बेयाव। बेनिफ्राय नै एमभि स्कुल टुपुलियानि, जोंहा आगैमोनासो फरायो, आं फरायनो मोनदिया माने इयाव। ओमफ्राय नै जोंना लोगोआ मोनफैबाय, दायो जों साथामबो थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो, मा मा नुलाङो, मा मा खालायो। दाउ गाबलायदोलै, टिउ टिउ होनलायलायदो दाउआ, टिउ टिउ। दायो जों कदमतला मोनबाय, जोंनिफ्राय बारा गोजानबो नङा, खाथिद्रायबो नङा आरो माने, 3 किल'मिटार जायो। ओमफ्राय नै सका बेनो, बारा गिदिर नङा, फिसा नङा। ओमफ्राय सुदेमा, जोंहा दादैनि फिसाला आरो सुदेमा, खानाय सिनजायोनो, दसे नेथ'नोसै, उनाव थांनोसै। बिथिंजाय बागानफोरा फैयो। ओमफ्राय खानाय सिनोनो सुदेमा, दसे नेथ'नोसै।
नै दखानानो खुलियासै सुदेमा खानाय सिनजानो नायनाया सिननायानो जायासै दा फैनायाव सिननो होनदो खुलिबाथाय आरो माने सिगाङाव पुलिसबो दोङो माबा सोंगोन माबा थागोन ओमफ्राय नै जों दा बारबोबाय कदमतलाखौ पुलिस थानायखौ लादिया दे आङो ससेखिनिखौ भिडिअखौ माने ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों थांबाय थानोसै अखा बान नायदो अखा हाबाथ' आं भिडिअ लानो हानाय नङा ओजा मोनहैनासो लानांगोन अखा हाबाथाय माने नायलांबाय थादो जों दा मा होनो हाकाटा सक मोनसिगोन सका नै बारा गिदिर नङा हाकाटा सक अमा बेदरबो दानदो साइड जा गेजेर गेजेर लामाया बिराद गाज्रि दै माने ससे मोजां देसन गासिबो गाज्रि नंजोबा सिगां मोजांमोन दा लेथ्रा जालांबाय थादो नायलांबाय थादो नोंथांमोना आं खिथिलांबाय थानोसै साइकेलजोंसो थांदो ना थब मोनहैनाय जानाय नङा जोंना दा गारिबो ओरै सलायखायाखै गंफा गंनै सलायदो नै जों दा मोनफैबाय थमथमा मोनबाय अखाया एकदमबारे फिसा फिसा हागासिनो सिजाबोजोब्बाय साथा लायाखै माने बानानै नै साथाबो लानो हाया मानो हाया भिडिअखौनो मोजां लाबोनो हादिया आङो माने अखा हानानै जोंथि ओरै माने अखा हायाबाथाय आरो खोमसि खालामबाथाय थमथमा जाखायो फार्स्ट इयारनिफ्राय एस दोङो नै जोंना आंना लोगोफोरा सासे दादैनि फिसाला सासे आं लोगो ओमफ्राय आरो नै हायार सेकेन्डारि स्कुल आरो माने 60निफ्राय ओइचएस लास दङ दाथ' बन्द' खुलिनो बाया मानो बाया ओमफ्राय नै थमथमा बाथौ आश्रम स्कुल सब बन्द' जोब दा ओमफ्राय जों माने कलेज लासो थाङा आरो जों दिनै माबासो लांफैदो रेजिस्ट्रेसन लांफैदो ओमफ्राय दखाननिफ्राय लांगोन आरो माने दा जोङो थमथमा मोनबायानो अखा हादों माने मोजां लानो नाया आरो भिडिअखौ मोनबाय दखानाबो मोखाङावनो दङ जों लानोसै दा खुलिदो ना खुलियाथाय खुलिदो देलाय ओंखायनो जों मोनफैबाय साइकेल दोननि उनाव लाफिनगोन उनाव भिडिअखौ मोनफैबाय फाइनेलि अखा बागासिनो दखाना बेनो जों दा लाखांबाय रेजिस्ट्रेसनखौ बेनिफ्राय थमथमानि पुलिस स्टेसन आरो माने इयो ओमफ्राय जोंना कलेजआ ओइनो लामाथिं थांबानो जायो इजा दङ
नै जों दा थाबायगासिनो धमधमा टाउनावलाय गस्लाफोरा दा सुदेमा खानाय सिन नायदो जोंहा दा फिसाज्लाया नायदो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां जायो जाया कमेन्ट्सआव खोन्थाहरदो मिथिबाय मिथिदो खानाय सिंग्राया नै जोंनि पार्लारबो दं दैमानिथिंजाय गिदिर आरो पार्लारा ओमफ्राय खानाय सिंग्रायाबो हौवासाफोरनिबो दं हिन्जावसाफोरनिबो दङ नै जोंनि पार्लारा आरो इयो बिदि सिन मानसि गोजानियाव न' एसे गोजाखाय सिनासै माने मोनसेयाव दा मोनसेयाव थांफिन नायदो बिराद मानसि मालाय खानाय सिनग्राफोरा गारिफोरा सलिदो सलिनायालाय ओमफ्राय बिल्डिंआ माने माबादो स्टेट बेंक दैयो माने धमधमानिनो ओमफ्राय नैथिजाय नलबारि थाङो आरो ओमफ्राय नै जा जोंनिखौनो मोनहैफिनो स्टेट बेंक बियो अखा हानानै दै जाजोबदो बाप्रे मागदे जों दा हटेलाव हाबनायदो ओमफ्राय मा जानाय जायो नायनोसै अखा हागासिनो आयौ मबाइल सिजोब्बाय ओमफ्राय नै जों भितरथि जानोसै रज'गोन नों रज'नो नोंसोर नामा जों दा जानोसै होफैथ'वाखै जानायखौ लाया दे आरो आं लाजि माने जानायखौ दा जाग्रोनोसै जोङो दायो जोङो हटेलनिफ्राय ओंखारबाय जाखांबाय दा थांफिनोसै सुदेमदो खानाय सिननायाव अखा हागासिनो मोजांखौनो लानो हायाखै भिडिअखौ ओमफ्राय जों माने इयाव मानसि बुरजाथारना थांदोंमोन ना फैफिननांबाय जों दा इयावनो बेलेगा खुलिनोनो थाखाय माने दा थांफिनोसै खानाय सिननायावनो बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय नै जोंनि पार्लारा दहायनो बुंखादों आं पार्लार होननानै ओमफ्राय नै हौवासाफोरनि खानाय सिनग्राया सुदेमा सिनसिगोन सुदेमा सिननो थांबाय बेनिफ्राय बेनो आरो हौवासाफोरनि पार्लारालाय दा जों सुदेमखौ नेगासिनो सुदेमा हिटार नुबाय मानसिखौ एक्टर बायदि नुबाय होनलाय थांनोसै आसर' दाय थांनोसै बेनिफ्राय जोंना लोगोआ माबा लायनो मा होनो बेखौ मा लानो होनदों नों दानि गणेश बाबानि फटक लायोनो बेनिफ्राय लाना थांनोसै अखायाथ' फ्रि फ्रि हागासिनो ओमफ्राय जोंना कलेज साइड थाङो दे सिदा बिथिजाय थाङो जोंना आं उनावहाय लासिगोन कलेजाव फैबा दाथ' कलेजबो बन्द' खिथिगोन आं कलेजखौ आं मा कलेजाव फरायो ओमफ्राय दा जों फैफिनलायबाय जों साइकेलखौ इयावनो गालांदों माने दा दखानाव मोनफैसिगोन ओइथिजाय बाजार जायो धमधमा बाजार इथिजाय थांबानो मोनो ओमफ्राय दा नै जोङो दखानाव मोनफैबाय
माबा फट' लांनायनि बेनो दा नै जों पार्लाराव हाबदों आरो माने आं थ्रेडिं खालामजाखांबाय ओमफ्राय आं बेखौ भिडिअ लानाय जायासै थ्रेडिं खालायनायखौ ओमफ्राय दा माबायदि नुखो मिन्थिया आरो माने आंखौ थ्रेडिं खालामजाखांनानै ओरैनो आंहा साइसबो गैखाया ओमफ्राय दा नै जोंना लोगोआ थ्रेडिं खालायजादों बेनिफ्राय पार्लारा बारा गिदिर नङा फिसा नङा मिडियामनि मोजां आरो थेवब्लाबो बेनिफ्राय दा लोगोआ थ्रेडिं खालामजाखांबानो थांनोसै जोङो न'आवहाय दायो जों थांनोसै ओमफ्राय दा थांनायखौ लालांला आङो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट्सआव खोन्थादो माबायदि नांखो ओमफ्राय दा थांसै बाय बाय गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन